दिनै जोङो सालबारि ब्लक कमिटिनि मोन 100 बुथ कमिटिनि जोंनि बुथ कमिटिनि मेम्बारफोरखौ लानानै जोङो मोनसे बुथ सनमिलननि हाबाफारि लादों। आरो नोंथांमोना नुदों जे बे बुथ सनमिलनाव दिनै बेवहाय 3500निबो बारा जोंनि बुथ वर्कारफ्रा बिथांमोना बाहागो लादों। दा बेजों बेनो फोरमान जायो जे दिनै सालबारि समस्थियाव UPPL दोलो हिसाबै जोङो जोबोद गोख्रों जाबाय आरो फैबाय थानाय जे बिसायख'थि बेवहाय जोङो इजिलि जोङो बेवहाय देरहासार जानो हागोन। बे बुथ सनमिलननि हाबाफारिखौ जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव जोङो लानाय जादों। जोंना गासै 3200था बुथ कमिटि दङ। बिनिनो जोंना सालबारि समस्थियाव 100था बुथ दङ। दा बेवहाय मोनसे मोनसे बुथनिफ्राय जोङो 30 जन 35 जन बेबायदि जोङो जोंनि सोद्रोमाफोरखौ जोङो हांख्रायहरदों आरो बिथांमोना बेवहाय बाहागो लानानै दिनै बुथनि मावनांगौ माखासे हाबाफारि बेखौ लानानै जोङो सावरायदों। बेवहाय जोंनि बुथ एक्सपार्ट ब्रज कुमार बसुमतारी बिथां आरो जोंनि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथां आरो लोगोसे जोंनि लकसभानि MP मानगोनां जयन्त बसुमतारी आदा आरो जोंनि अशक कुमार बर' आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों। दा जोंना मोनफ्रोमबो समस्थियाव बे बुथ सनमिलननि जे हाबाफारि बेवहाय जोङो नुदों जे माने गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानायखौ जोङो नुदों। आरो जोङो बेजोंनो पजिटिभलि जोङो बेखौ बुंनो हायो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव UPPL दोलोआ गाव हारसिङैनो जोङो सरकार दानो जोङो हागोन। जिहेथु नोंथांमोननिनो मित्र लोगो बिजेपियाबो हारसिङै गेलेगोन होनना बुंदों, बेवहाय नोंथांमोना माबा मोनसे खहा जागोन नामा? जोंहा जेबो खहा जाया। जोङो दोलो हिसाबै जोङो जोंनि मावनांगौ खामानिखौ जोङो मावबाय थादों। बिथांमोना बिथांमोननि खामानिखौ मावबाय थागोन। जिहेथु बिथांमोना 40 बियाबावबो होगोन होनना बुंबाय थादों बिथांमोना। बे बिथांमोननि खोथा, 40थायाव होयो ना 30थायाव होयो, खिन्थु जोंबो UPPL हिसाबै जोङो जोंनि मावनांगौ खामानिखौ मावबाय थादों। आरो बबे समस्थियाव सोरखौ होयो होआ बा एलायन्स बे गासिबो बेफोरनि सोमोन्दै जोंनि हाइ कामान्ड दङ, बिथांमोना बिनि सायाव सावरायगोन। जिहेथु जोङो NDA alliance जोंना दिल्लीयावबो आरो दिसपुरावबो आरो जोंनि BTCआवबो, दा बिनि सोमोन्दै जोंनि मानगोनां जोंनि दोलोनि आफादगिरि तथा BTRनि CM Pramod बर' सार आरो जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोना बिनि सायाव सावरायगोन। दा जोंना बेनोल' जे जोङो UPPL दोलोनि साफा साफा गोख्रों मावथि हिसाबै जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव जोंनि दोलोखौ जोङो गोख्रों खालामगासिनो दङ। आरो दिनैनि दिनाव जोङो गाव हारसिङैनो जे जोङो इलेकसन गेलेनो हागोन बेखौ जोंहा मोनसे फोथायनाय दङ। जिहेथु बिजेपिया BPFखौबो गारा UPPLखौबो गारा बेफोरबायदि जिहेथु स्टेटआव नुनो मोनदों, जिहेथु रायजो सभानि भट जागोन, बेनि सोमोन्दै मा फोरमायो? रायजो सभानि जे भट जागोन बेवहाय जोंना थांनाय जे जोंनि CWC जादोंमोन रौथायाव, बेवहाय जोङो मोनसे डिसिसन लादों जे जिहेथु जोङो NDA alliance partner, बेनिखायनो जोङो जोंनि दोलोनि जाय MLA बिथांमोन दङ बिथांमोना NDA एलायन्सनि जाय बिजाथि बिथांनोनो जोंनि दोलोनिया भटखौ होगोन। बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। मानो होनोबा एलायन्सनि जे स्पिरिट जोङो बेखौ लाखिनानै जोङो खामानि मावबाय थादों। बेवहाय जोंहा जेबो खहा जाया। आरो 2025नि जे बिसायख'थि बे मोनसे आलादा मेटार। बेवहाय मोनफ्रोमबो दोलोआ BTCआव दायो साखाफारा जादों। बे लेखायैनो जोंबो UPPL हिसाबै जोंनि दोलोखौ जोङो गोख्रों खालामबाय थादों। आरो ओरैनोबाबो जोंना 445था जे प्राइमारि कमिटि दङ, जोङो गोख्रों भाबैनो जोङो खामानि मावबाय थादों। 3200था जोंनि जे बुथ दङ, जोङो गोख्रों भाबै खामानि मावबाय थादों। दा बेखौ नोजोर बोयोबा जोङो रोखा जे बे खेबाव जोंखौ लाखिनो हानाय बा सोरबा लोगो जाब्ला जायाब्ला जोंहा बेजों खोथा गैया। जोङो गाव हारसिङैनो जोङो सरकार दानायनि मोनसे जोंहा गोख्रों जोंहा मोनसे फोथायनाय दं बा जोङो हागोन, जोंखौ बेखौ बिसास खालामो। आरो बेसेबांसो मासि देरहागोन होननानै आसा खालामो? जोङो खमसे खम 30थानिबो बारा समस्थियाव दिनैनि दिनाव देरहानायनि पसिबिलिटि दङ। आरो हयथ' जोंहा दायो मास मोनथामसो समय दंबावो, बे मास मोनथामसो समायाव जोङो हयथ' बिनिबो बारा मोनहैनो हागौ। दा बे हिसाबैनो जोङो दा बुथआव खामानि मावबाय थादों। बेखौ नोंथांमोना नुबाय जे दिनै बेयाव जेसेबांनाखि एटेन्डेन्स बा पार्टिसिपेन्टफोर दङ, बिराद बुरजा, एथ' गरमबाबो बिराद पार्टिसिपेन्टसफ्रा बाहागो लादों। बेनो फोरमान खालामो जे गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्राबो दिनै इउपिपिएलखौ गनायनो हमबाय बा एक्सेप्ट खालामबाय। हाग्रामा महिलारिनि बिपिएफनि अबस्थाया माबायदि थासारि? हाग्रामा महिलारि बिथाङाथ' गाव फिजिकेलिबो जरुला जाबाय, लोगोसे बिपिएफआव दा खुनु लिडार गैला। जाय बिथांमोनाव दैदेनगिरि बिथांमोन दङमोन, दिनै गासैबो इउपिपिएल दोलोआव फैजोब्बाय, नोंथांमोना बयबो मिन्थिगौ। दा बिथांमोनाव जिखिनि लिडार दङ, बिथांमोना जोङो नुदों जे जुनियर लिडारफ्रा बिथांमोना ओरैनो खामानि मावलाबाय थादों, खिन्थु सिनियर लिडारफ्रा दिनै हाग्रामा महिलारि बिथांजों गैला, जायनि बिथांमोननि दोलोआ एखेबारे दुरबल जाबाय। आरो बिथांमोना दा माने पार्टि हिसाबै 2025आव 25नि उनाव थागोन ना थाया जोंहा सन्देह दङ।